Hello guys, welcome to my YouTube channel. ओंखाम खावनि इउटुब चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थामनेल बा टाइटेल नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मा दा फेसबुकआव गोबांथार भाइरेल जागासिनो दं। बे भिडिअआ मा मा भिडिअ होनना बुङोब्ला, जेनोखि सावथालिजों बर'जों मोनसे दावराव, बारा गिदिरबो नङा आरोना दावरावा। बे दावरावखौ लानानै मोनसे भिडिअ गोबांथार भाइरेल जागासिनो दं फेसबुकआव, ओमफ्राय इउटुबावबो सोरबा सोरबा बांसिन मानसिया होखाबाय जानांगौ। ओमफ्राय जाय जाय नुवाखै, नोंथांमोना आंनि भिडिअजों नायना लानो हागोन आरोना। ओमफ्राय बे दावरावा बोरै जादों होनना बुङोब्ला, बेखौ आङो फंनैसोजोंनो गुसुंबाबो नोंथांमोननो फोरमायहरसै आरोना लोगोफोर। जेनोखि जोंहा दा नेसनेल पार्क मोनबावबाय मोनसे। जेनोखि बे नेसनेल पार्कनि आन्दाराव जोंनि बर' मानसिफोर दंमोन। बे बर' मानसिफोरखौ लाबोनानै मोनसे गुबुन जायगायाव दोनहैनो नागिरदोंमोन आरोना। जेनोखि बे एरियायावहाय सावथालिफोर अलरेडि दंखायो, बे खाथियाव गामि खाथियाव दोनदेरहैनो नागिरदोंमोन। बेखौनो सावथालिफ्रा बर'फोरखौ दोना होननानै मोनसे होखारलायनाय मोनसे नैबे भिडिअआ दा गोसारगासिनो दं। नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना। बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो। ओमफ्राय भिडिअखौ नायखांनानै नोंथांमोना मा बुंनो सानो, कमेन्ट हरबानो जाबाय आरोना। ओमफ्राय आंनि फोरमायनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय। बे भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो, नोंथांमोना बुंहरनो हागोन कमेन्टआव। ओमफ्राय आंनि साननाया बेनो जे नैबे दावरावा गिदिरनिफ्राय गिदिर दा थांथों आरोना, जाहाथे बेयावनो थाबैनो सल्भ खालामो। बेखौ आंनि साइडनिफ्राय आं सानो आरोना, बे दावरावा जाहाथे गिदिराव दा थांथों आरोना। जों बर'आबो गिदिर लांनो दा सानथों, बिसोरबो गिदिर लांनो दा सानथों। बे बेयावनो एसेयावनो रायलायलायनानै सबधान जायोबा जोंनि थाखायबो मोजां आरोना। ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला। आं बारा बुङा बेफोरनि सायाव। जास्ट नोंथांमोनजों बेखौ माबाफोर दाउट दंमोनब्ला, मानि थाखाय जादों बेफोरबायदिबो सानोना मानसिफ्रा, बारा मोनथिजोबाना, ओंखायनो नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाना फैदों आरोना। ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम थाबाय। लोगो मोनसिगोन नेक्स्ट। बाय।